Slumden. Mày nào mà đi lại? Mày nào à? Mày ơi. Tham gia hay mà đấy rồi, tham gia thôi. Bây giờ. Mana dapat khasbah, khasbah mana macam? 사세 사네 사탐 사브레 사바 사시나 먹으로. Khasbah apa tu? 데데데. Habalu dah ini. 잡아야 돼. 나가 레디. 하라. 맛있어. 같이 오라. 말해 악생. 맛있다. rồi, panorama đây. 항시 이래나고 이래나 해준 게 많지야. Pass it.
एसे साइडा अबे बोले हे खारबो Asno. First, second, third. Lago. Ayo. Itu smart itu baik. Apa dia jenkan mana manusia? Jenkan mana kita mau kerja? Bek kelani kita jauh jangan boleh tu sebutong jangan macam jangan old generation. No. Jelanya sebenarnya apel ukang itu bagus foto ini foto tangan dan tua. Lebih sebelahnya jangan apel ukang naik itu. Masuk musuh lagi ya? Gimana dia naik napsar dia naik tarni? Kabar? Kabar hina, kabar naik lah. Ayo, dia main tarni. Mudah dia nak kisah sih ini nak. Ramai. Apa ni asni ulah yo? Asal ramai. Ayo ada ketalan ya. Asal mati kalah nama lagi Orang jangan ada isi ke sana mana? Sini final ya bang. Nung jing kena dikhakan kah? Isi apa nak nak ya? Siapa smart? Udah bukan udah marah. Nung udah bukan itu kilan makai. Gila out. Semi final habis. Ya bar hangsu gang jin baina. Beda final. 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 1, 2, 3, go. Oleh official foto kayu. Bisnya hilang besar. Orang ini sudah ada orang nak. Saham lo accept kan gitu. Ada. Ya, bang indang. Dundu. Gila dundu. खेलायाव गेलेनानै देरहाग्राफोरनि थाखाय प्राइजआ बेनो गोगोम गिदिरखा प्राइजआ कन्टिनिउ साबोन निमा साबोन दुरुं बोनायनि प्राइज 25टा सियार गिदिंनायनि प्राइज फार्स्ट प्राइज 10टा सेकेन्ड प्राइज 7टा आरो थामथि प्राइज गरबा आरो गोरलैफोरनि थाखाय खाथा बेनो खेला गेलेनायनि प्राइजआ हमनो नागिरदों ना मादोंमोन आं नांथारिले बुङोब्ला साजिगोन ओंखायनो आङो अबेफोराव नाङोब्ला दोबथानायनि जादों आरोना
दा जिखियानो जादोंसै नामाखै थाफैयावसो नांदों बिथांनिया जिखियानो जादों बिथाङा होनबाय जनाया दुखु थागौमोन जोंहा दा जिखियानो जादोंना फैगोन समफोराव जोङो मोजां खेलाखौ होबावगोन दा गिबियावनो जोंहा उन्दैफोरनि बादायलायनायखौ जोङो हरगोन बाहाय बिथांमोननो जाहैबाय खारनायाव हिन्जावफोरनिफ्राय खाथा गांब्रै फार्स्ट प्राइजआ बेनो जाहैबाय बिनि उनाव साबोन थरसे बेबायदि जोङो प्राइजखौ होनाय जादों नाजानो हासिगोन ओमफ्रायसो बयबो आखाइ आरो बिनिनो सेकेन्ड प्राइजआव जाहैबाय फिलिस्टिना गयारि बिफाया मनेन्द्र गयारि फिलिस्टिना बिथाङा जाहैबाय बिथाङाबो मोनदों खाथा सेकेन्ड प्राइज गांथाम साबोन थरसे ओमफ्रायसो ओमफ्रायसो बिनि उनावहाय सिलिना नार्जारि बिफाया जाहैबाय जयहर नार्जारि लेङाइ नेहाथारि लांफैयो आंखौ खुलुमदे बिनि उनाव जाहैबाय बिनिनो बाव खारनायनिनो थार्ड प्राइज फिलिस्टिना गयारि बिफाया जाहैबाय क्रिस्ट'फा फिलिस्टिना गयारि आसा बे जोबनानै थांबाय दानिया बयस ग्रुप बेखौ खारनायनि नाम्बार 1 आव जाहैबाय एलबार्ट गयारि बिथाङाबो फैनानै लांबाय बिथाङाबो आरसिनि खाथा गांब्रै साबोन थरसे बिनि उनाव सेकेन्ड प्राइज रनसाय मोसाहारि बिफाया जाहैबाय दिलीप कुमार मोसाहारि खाथा गांथाम साबोन थरसे बिनि उनाव मानसियाथ' फैयाखै बियो मानसिफोरखौ जोङो दोनथ'नोसै लामा सुसना हरनोसै इसान्त बरगयारि बिथाङा सिनायनिमोन जों बिथांनिखौ उपस्थित गैयैखाय जों दोनथ'बाय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बेबो खारनाय नाम्बार 1 फिलिमिन बसुमतारि खाथा गांब्रै साबोन थरसे बिफाया जाहैबाय मनज कुमार बिनि उनाव जाहैबाय बिउटिराज नार्जारि सेकेन्ड प्राइज खाथा गांथाम साबोन थरसे ओमफ्राय बिनि उनाव जाहैबाय नेलसन गयारि थार्ड प्राइज खाथा गांनै साबोन थरसे आरो सासे दंबावो बिथाङा फैयाखै दा जिया सिनायनि बिथांनिखौ जों दोनथ'नाय जादों आसा बे जोब्बाय दानिया जाहैबाय बिस्कुट अखांनायनि खेला बियो बाव जाहैबाय श्री जायख्लं मोसाहारि बिथाङा बोरै अखांनो मोनखो बाहाय ब्रह्म जायख्लं मोसाहारि खाथा गांब्रै साबोन थरसे ओमफ्रायसो बेनाबो फैयाखै बिथाङा मोननै प्राइजआवहाय दङमोन इसान्त बरगयारि बेबो बिस्कुट अखांनायावमोन बिथांनिखौबो दोनथ'नाय जासिगोन खिन्थु थार्ड प्राइज गैया बेनिया जोंनि जाय बेखौ लिडिं खालामदों लिरनायाव गैखाया नालाय माखौ दोनबावनो ओंखायनो बेनिया सेकेन्ड प्राइजआवनो जोबबाय आरोखि बागुरुम्बाफोरनि दुरुं बोलायनाय सियार सिंख'लायनाय नाम्बार 1 बे प्राइजखौ होनो थाखाय आङो जोंनि मानगोनां माखासे लिडारफोरनिफ्राय आं खावलायहरदों आदा हेरेनाबो एसे देहिनद्रायलायनानै बे प्राइजखौ हरनो हागोन आं खावलायबाय जोङो गाबज्रिग्रोनि बावहाय जाहैबाय दुरुं बोलायनायाव मोननो हादों गेवलां ग्रुप मोननै दङ आरो रिसा ग्रुप बेखौहाय आङो फैनानै लांफैनो थाखाय बिथांमोनखौ खावलायबाय गेवलां ग्रुप बिथाङा फैनानै जोंनि नैबे प्राइजखौहाय लांफैनो हागोन जोंनि मानगोनां आदा हेरेन मोसाहारिनिफ्राय बिथांमोना सोर बोलायदों गावसोर मिथिलायसिगौ बियो बिनि उनाव जाहैबाय रिसा ग्रुप बेबो दुरुं बोलायनाय बिथांमोनाबो फैनानै लांफैनो हागोन बिथांमोननिखौ रं होनाय जायासै खारथांनावनो खारहरबाय
नोंसोर लिस्ट खालामलायनानै रायज्लायनानै लादो Sanju Nazari first prize Sanju Nazari search खालामनायाव बिथाङा देरहासार जानो हादों ओमफ्राय बिनि उनाव सेकेन्ड प्राइजआ जाबाय श्रीमती मेरिना नामखौ लिरनानै जोङो सेकेन्ड होदों बिनि उनाव थार्ड प्राइजआव मोनदों जोंनि गसाइगाव गामिनि ओमफ्राय बिथाङाबो बिनि उनाव जोंहा दंबावो जाहैबाय सियार सिख'लायनायाव जोंनि मानगोनां ट्रेजारार बिथांनि आखाइनिफ्रायबो जोङो हरहोगोन सियार सिख'लायनायाव नाम्बार 1 फार्स्ट प्राइजआव मोनदों जाहैबाय श्रीमती अमला गयारी सियार सिख'लायनायनि फार्स्ट प्राइज बिनि उनाव सेकेन्ड प्राइजआव जाहैबाय निजा नार्जारी बिनि उनाव मोनसे दंबावो थार्ड प्राइजआव जाहैबाय बिथाङाबो खुब खस्थ' खालामदों सैथ' बाला नार्जारी ओमफ्राय जोंहा बिजि खुन्दुं सोनायनि लास्ट दंबावो फार्स्ट प्राइजखौ मोनदों जाहैबाय मिस सेबारानि नार्जारी बेनि प्राइजखौ हरनो थाखाय जोंनि मानगोनां एक्स फालकनिफ्राय आङो खावलायहरदों मानसियाथ' गैया सेबाना रानि नार्जारी ओमफ्रायसो बिनि उनाव बिथाङा मोननै मोनदों बाहायग दं बेहा सेकेन्ड प्राइजआव जाहैबाय श्रीमती मेरिना नार्जारी बेनि प्राइजखौ हरनो थाखाय आं मैया फैनानै फैदो ओमफ्रायसो बिथांनिसिमबो हामबायनाय थाबाय थार्ड प्राइजआव सानै जादों जोंनाबो जस्टिना रानि दङ सुजिला मोसाहारिखौ हरनो थाखाय श्रीमती थार्ड प्राइजआवहाय सुजिला मोसाहारि बिथांखौ लांफैनो थाखाय खावलायदों जोंनि मानगोनां फालक बिथांनिफ्राय हरनो थाखाय सुजिला मोसाहारि हामबायसै ओमफ्राय लास्ट प्राइज दंबावो जोंहा नार्जारी बिथाङाबो थार्ड प्राइज मोनदों फैनानै लांफैदो हामबायसै जोंना खेलानि जाय दिनैहाय जोंहा एसेयावनो थुंगेबाय दा बेनिखायनो खावलायदों मानोना जोंनि मन्दिरनि जेसेबांबो साफ्रोमबो महिलायानो जा जोंनि इयुथ्सफ्रानो जा जेन' जोङो फैगोन बोसोराव देग्लायनिफ्राय साबसिनखौ जोङो हास्थायगोन जेन' बयबो बाहागो लानो हायो लाजिनांगौनि दरकार गैया बेनिखायनो आं खावलायदों फैगोन बोसोराव नैबे बोसोराव जेन' साफ्रोमबो गुड जेथिंबो खावलायहरदों